लोगोफोर एसे गायलायबाय नै न'आवहाय जानो आन्था मा बिफां बियो नै बहल बे बहलखौहाय आङो दिखियाजुलियावहाय लाबोदों। बिराद मोदोमखायो नै फिथाइ थायथ'वाखै एसे बिबार बारहांदोंसै अब्लाबो माने बिफाङानो नै बिलाइआनो ओरैबादि मोदोमखायो नै गायबाय नै देनांहाय नोंथांमोना जायफ्रानाखि खाथिनि बे मोनजानो हागौ जानो हास्लाबाब्ला माने एसे एनै मार्केटाव लांनाय जागोन। ओमफ्राय फाननायनि थाखाय आं गायाखै गायनायालाय एसेल' गायखादों खिन्थु जास्लाबनो हाया नालाय फिथाइ थायोब्ला जेब्ला जास्लाबनो हाया अब्ला नोंथांमोनाबो दखानावहाय बायनानै मोनजागोन। गोजानाथ' बहाय गामिनि मानसिफ्रा ओनसोलनि खाथि खालानि मानसिफ्रा मोनजानायगोन ओरैबादि मोदोमखायो नै फिथाइयाथ' आरो खोथां गैबावलायसो दा नै बिलाइआनो मोदोमोब्ला आरो फिथाइयाथ' आरो खोथां गैबावलाय ओरैबादि मोदोमो। बेखौ आं एसे गायनायदों नै नायलांदो लोगोफोर नायदो लोगोफोर नै बिबार बारहांदोंसोनो नै नैबेनो जाहैबाय बिबार नै बिबार बारहांबाय। बेनो जाहैबाय बहल मोदोमनाय बहल मोदोमग्रा नै बे बिजौफोरखौ ओरैबादि फोसाबनानै होबाय थानांगौ माने बे गाव हारसिं बैसाङावहाय मानखोनो रोङा मानसियानो बेखौहाय बानायना होनांगौ। नै एसे एनै खैजिमा दंलाबायो बेफोरखौहाय एसे मुलि होनांसिगोन। नै ओमफ्राय नैबेयावबो नै खैजिमाफ्रा नै बिबार गोरलै ओंखारनायावहाय नै अरदों नै अरनानै होयो नस्थ' खालामनानै होयो बेनि थाखायहाय मुलि होनांगौ। नै बिबार बारहांदोंसै लोगोफोर बावथारला बेखौ नै ओरैहाय फोसाबनानै होनांगौ। नै बे बैसांखौहाय आङो लाइलननि होनाय जाबाय नै लाइलन जुथा सुथेग्रा खुन्दुङालाय बिराद मोजां बे खुन्दुङा नै लाइलन माने जुथा सुथेग्राया ओरैबादि जोरखायो 3 बोसोर जोरखायो लोगोफोर। बे खुन्दुंखौ आं देग्लाय गायनो मोनबावबाय नै बोसोरनै बाहायनाय जाबाय नै दासो मानहांदों लोगोफोर नै नायलांबानो जाबाय नोंथांमोनहाबो गाय जा हायो एसे गाय दाथ' बिफां लाइफां गायनायनि सिजोन नालाय मैगं थाइगं गायनायनि सिजोन नालाय बेनिखायनो जों बयबो एफा एनै जानो आन्थाखौ बायनो गनायनि जों गायनानै लानांगौ। माने बायनो गनायखौनो जोङो नायनांगौ आरो मा होमब्ला एसे फैसाफ्रा सेभ जाबाय। दा बेनिखायनो जोङो नै बायनो गनायखौ नायदों। ओमफ्रायहाय बेखौ माबोरै गायदों होननानै बुङोब्ला नैबाहाय गायनायनि सिगांनो जावग्लिनानै हासार होना दोनग्रोखादोंमोन आङो। ओमफ्राय हासार होखांनानैहाय आरो जावग्लिबावबाय आरो जावग्लिनानैहाय गायनानै रज'नानैहाय बेखौ रज'खांनानै आरो हासार होबावबाय आङो गोबोरखि हासार। ओमफ्राय गोबोरखि हासार होखांनानैहाय आरो गोबोरखि हासारनि सायाव आरो हा खोना होबावबाय आं नै लोगोफोर नै आरो हा खोनानै होबावबाय आङो। नैबेफोरनि रोदा बिराद गाज्रि बे रोदाया बे थाबाथाय बारा फिथाइ थायनो नागिरा ओरैबायदि नै दाउफ्राबो खायगासिनो दङ मा होनबावगोन ना बे थासुमलि नै माने बेखौहाय जोलैनो दोननाय बायदि जाहैबाय। बिनि देन्थाखौहाय देनांहाय एसे बुरजा गायनोसै थासुमलि देन्थाबो आजिखालि ओरैबादि मोनलायला
थासुमलिनि देन्थाखौबो मोनलायनो थांला लोगोफोर ओरैबायदि दाम जाबायना थासुमलियाबो दाथ' बे थासुमलिया सेरसेयावनो 30 थाखा दाम मोनसै सेरसेयावनो 30 थाखा मोनसै दा बेनिखायनो आङो बेखौ देनांहाय बेखौ गायस्लायनाय जागोन माने बेखौहाय दोननाय जाबाय देन्था गायो नालाय थासुमलिखौ जोलैनिल' थाथोंसै नै बेबो मानहांबाय नै ओमफ्राय बै नुहुरनाय न'आ जाहैबाय लकेल दाउ दोननाय जादों न'आवनो थांजोबो दाउआबो ओमफ्राय मोनायावहाय बाव थाफैयो लकेल दाउ गोजा लोगोफोर खाथि खालाना देनांहाय आलासि दुमसि फैयोब्ला बायना लांफैनो हागोन दाथ' फानथ'नाय गैया फिसा फिसा गोजा गासैबो नै बे थासुमलि जाहैबाय बेलायनो गासैखौबो बिदिनो खालामजोब्बाय नै हासार होनानैहाय हा खानानै होनाय जाबाय ओमफ्राय बेवहाय दै एसे नांगौमोन दैनि बेब'स्था खालामनांसिगोन बियो थारुन मोखां गोबां थारुन बियो ओरैबो दङ नै एसे एसे गायलाबाय थादों मैगङाबो बायनो गनायनि नै लोगोफोर फान्थावबो एसे एसे गायदों नैबे ओरैबायदि मोजां गोजान मानबोबाय नै हाग्रा दुजोब्बाय हाग्रा फोसाबना होनांसिगोन है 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 अमा फिसाया नै अमा फिसा लोगोफोर फान्थाव फिथाइबो थायदों लोगोफोर नै आङो फान्थाव फिथाइखौबो खाना लांनोसै गाबोन फुङावहाय फ्राय जानो थाखायहाय फुंनि ब्रेकफास्टजोंहाय नै दा ओरैबायदि मोजां मोजां नै थांगोन फान्थाव संनो रोंब्ला गोथाव नै खाजेनबाय नै फुङाव ओरैबायदि मुजियो फान्थाव फ्रायजोंहाय नै बेयावबो नै माखासेया बारा मोजां जायाखिसै फान्थावा माने बे बहल सिङावनो गायनाय जादों फान्थावखौबो माखासेया देरथोंसै नै माखासेया फिसा फिसायैनो दङ नै ओरैहाय थायदों नै लोगोफोर फान्थावा नै ओरैबायदि गोलाव गोलाव थायदों नै आरो खोथा गैला बेखौ खानायसै नै नै जा गोलाव ओरैबायदि गोथाव फान्थाव रानानै सिरि गारगोनसो नङाब्ला जाफ्रामनांगौ लोगोफोर नै फान्थावा ओरैबायदि सान्दुं गोसायावहाय खामानि मावै मावै जुदि मेङोब्ला नै बेवहाय जाग्रा जिनिस दङ नै ओरैबायदि फिथाइ थायखादों नारें जाबथु होननानै बुङो लोगोफोर बेखौहाय जेरै नारें जाबथु ओरैनो जाबथु जाबथु थायो नै नै ओरैबायदि थायदों नै आरो खोथा गैलाया नै वाव दा थायखायो लोगोफोर देनां जाफै नै गामिनि गथ'फोर जानो थाखायहाय हामबाय नै ओरैबायदि थायखादों खोथा गैला नै बिलाइआनो गैलायबावासो ओरैबायदि थायदों नै
ओमफ्राय बेखौहाय लगायना जानो थाखायहाय रेडि दंखायो खाथियावहायनो नै बे नारें जाबथुजों मा नांगौ बानलु नांगौ बानलु नै ओरैबायदि सु बायदि बानथायखादों नै खाथियावनोखा नै ओरैहाय नारें जाबथु बायनाय ओरैहाय बानलु बेयावनो खानानै जानो हागोन लगायना जानो हागोन खुला लोगोफोर खुला देनांहाय फैयोब्ला बयबो मोनजागोन रायथानाय गैया माने बेखौ जाखानांगौ नालाय रायथानाय गैया नै फांसे फांनै गायब्लानो आयो नै बायनो गखायोलै लोगोफोर हनै गोजौआवबो नै ओरैबायदि जै फांसे फांनै गायबाय है बायनाङा बेनो जाहोखायो लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौहाय दोनथ'नोसै नै हामबायसै लोगोफोर